Hi guys, खुलुमबाय ओमफ्राय नै दिनै जोङो आराध्या नार्सारियाव फैदों। फैनायनि खारनानो जाहैबाय फैनांगौआनो गैयामोन आरोखि ना जोंहा। बे नानिया जि बेरायनो लिंबाय थादों जोंना। ओमफ्राय गसाइगावआवथ' बेबायदि बेरायग्रा पार्कफोरबो गैया, ओमफ्राय प्लेग्राउन्डफोरबो गैया लांनानै गेलेहैनो। ओंखायनो बे बिबारफोरखौनो दिन्थिलाबायनोसै होननानै जोङो बे नार्सारियाव लाबोनाय जादों आरोखि ना। नोंथांमोनाबो नायलांबाय थादो मा मा दंथाय, दा नोंथांमोनाबो नुलांसिगोन। गेटआ बेनो नै। बे गेट जों ओरैनो जास्ट बेखौ दिन्थिनो थाखायल' लाबोदों आरोखि ना, बायनांगौ जेबो गैया जोंहा। बेनोसै। थाबायलांदो। हाइवे खाथि नालाय लोगोफोर, बे हाइवे जिङावनो ओंखायनो जि गारि खारनायनि दावराव खोनाबाय थादों नोंथांमोना। ओमफ्राय बेनि लकेसनानो जाहैबाय गसाइगाव हारापुथा आरोखि ना, हारापुथा गोग्लैयो। सोरनोबाफोर नोंथांमोना नांगौबा लांफैनो हागोन। नायनानै मा मा दंथाय नायलांनोसै जोङो। दंनायाथ' मेरला दंबायदि मोनदों आङो। नुबाय दा लोगोफोर, गारि खारगासिनो दं। नोंथांमोननो दिन्थिखाबाय आङो हाइवे जिङावनो। सोरबाफोर मालाबा नांगौबा लांफैबानो जाबाय। ओमफ्राय नैबेखौ आं जि फसायो। नैबे ख्रिस्टमास ट्रि बायदिया मा नामथाय मिथिला। आं नामफोरखौनो मिथिजोबा, नोंथांमोना नायलांबाय थादोल'। आं जेबो नाम मिथिया, आं खालि दिन्थिलांनोसैल'। मा मा नाम फुलिया जेबो मिथिया। नैबे फ्लावार, नैबे बिबारा पिंक कालारना जोंनाव मेरला दङ। ओमफ्राय नै बिदि फिथाइ थायखानायबो दं लोगोफोर। लांफैनोबा थाब थाब लांफैद'। मा फिथाइ जाखो, मा नाम जाखो मिथिला आङो। नारें जुम्ब्रा होननांगौ ना मिथामुरि होननांगौ आं मिथिला। जिखुनु जा नारें फिथाइ। नै बिदिया मेरला दङ, नै बिदिया ख्रिस्टमास ट्रि बायदिया। आरो नै फिथाइ थायनाया नै बावबो दंबावो, नै फिथाइ थायखानाया। दे बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोरबो। नायबावबो नै फिथाइ थायखानायानो। नों मा नायखो मामि हरै थांनानै? फ्लावार नायदों। नै मेंग' ट्रिया मामि नाय, मेंग' ट्रिया नै फुल ओंखारबाय नै। मेंग' ट्रि बियो। थौ। थौ। आं खारनो हायाहाय, आं खारनो हाया। मा दिन्थिनो नागिरदों नोङो? माखौ? कक'नाट। माइथो? कक'नाट ट्रि बियो। ए नंखागौ नामा मा? कक'नाटआबो थायो। दाना नायला। औ। ओमफ्राय नै बेवहाय बिदि फिथाइ थायखानायबो दं। मा बुस्थुथाय बेयो आं मिथिला बिनि नामखौहाय। फिथाइ थायखानाय गोजा बेबो नै। मेरला फिथाइ थायखानाय थायो आरोखि ना नार्सारियावहाय। मा होनो मिथिला आङो, जाजाग्रा ना जाजायैथाय। गय बिफां। फ्रुइट दङ। औ। सु दङ, हाबो। सु दङ दादां मामि। मा दं?
आयु जा मोजां खाना मामा बेयो जा मोजांखा जि मोजां मोनखायो आं जि मोजां दं mana मोननिया आं मिथियाहाय orange green orange रहाय ओमफ्राय नै लोगोफोर बे फिथाइनि नामखौ बावनाया मौसुम्बि फिथाइ लिरनाय दंखायो बिनि प्राइसआ 150 फांसेयाव आरोखि ना जि मेरला दंखायो ना मामि ओरै फैदो ओमफ्राय नै बेवहायबो लोगोफोर मेरला बिबारनि फुलि दङ नामखौ मिथिला आङो मा नाम आं खालि दिन्थिलांसैल' नोंथांमोना नायलांबाय थादोल' जेबो लाला जोङो जोङो मा बिफां जों जेबो लाया आरोखि ना जोङो ओरैनो नानिखौ बेरायहोनो लाबोखादों नालाय बेनो दिन्थिनो होननानैल' लानांगौआनो गैया जोंना न'आव दंलाबायखायो बिबारफोरा ओंखायनो जों जास्ट ओरैनो बेरायनो थाखायल' ओरैनो गिदिंनो थाखायल' फैदों बे नानिनि गोसोखौ गोजोन होनो थाखायल' नै बयबो मेरला दङ खाबाव सेबखानाय गोजाखा ग्रीन फिन बिलाइफ्रा समायना नुथारदों पिंक कालार बिबार बारखानायबो दङ नै लोगोफोर नामखौ मिथिलालै आङो मा नाम होनो आं मिथिला ओमफ्राय लोगोफोर जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आं बेखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय नै थालिर फुलिबो दङ लोगोफोर सोरबाफोर लांनोबा लांफैनो हागोन थालिर फुलि नैबे आंनि फेभरेट बेखौ जि मोजां मोनो आङो बे आं नामखौनो मिथिया मा नाम होनो सोरबाफोर मिथियोबा खिन्थाहरदो आंनो कमेन्टआव